जितु रंजानाय बोथोर जितु बे समाव सारा बड'लेण्ड नाङैनो दिनै रंजानायनि जे मोनसे दोहौ थारैनो मिथिदों जानांगौबा जों बयबो बे समाव नुनो मोननाय जादों जितु हालामाव सोलिगासिनो दङ रंजालि बैसागु दा बे समाव दङ आङो नैबे उदालगुरि सहरनि बिखायाव जितु नैबे बिष्णु राभा कृष्ण संघ नब्लाङाव जितु दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बानजायनाय बे बानजायनायाव जितु 13थि जि रंजालि बैसागु फालिथाय हाबाफारि बेयाव गाजा गोमजायै सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों थारैनो जों बुंनांगोन बेयाव बर' माहारिनि गोबां जितु दैदेनगिरिफोर दङ बै दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां जि साफ्रोमबो नैबे उदालगुरि ओनसोलनि जि रायजो राजाफोर दङ मेलेमजिबि रायजो राजाफोर बे मेलेमजिबि रायजो राजाफ्राबो दिनैनि दिनाव नैबे उदालगुरि सहरनि बिखायाव थानाय नैबे बिष्णु राभा कृष्ण संघ जि नब्लां बे नब्लाङाव बिथांमोना लोब लोब ओंखारबोनानै दिनैनि देग्लायनि जितु नैबे 13थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जितु बिथांमोना बेयाव लोब लोब फैनानै बेयाव बाहागो लाफैनायखौ जोङो नुनो मोननाय जादों थारैनो बेयो मोनसे बर' हारिनि थाखाय बेयो मोनसे बाख्नायथाव जादों होननानै जोङो दिनैनि सानाव बुंनांगोन आरो बेयाव जों बुंनांगोन दिनैनि सानाव गोबां नैबे ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाफोराबो दिनैनि सानाव नैबे रंजालि बैसागु फोरबो फालिथायाव बाहागो लाफैनानै रंजानायखौ जोङो नुनो मोननाय जादों थारैनो आरो बेयाव जों बुंनांगोन नैबे समाव आङो बर' हारिनि जि माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा आंजों लोगोसे दङ आं बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजानो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जितु 13थि रंजालि बैसागु नोंथाङाबो बेयाव बाहागो लाफैदों मा मेसेज खुलुमबाय बे समाव आरो रंजालि बैसागुनि आंनि गेदेरफोरनो सिबिनाय खुलुमनाय मान होनायखौ बावहरदों आरो जायफोर उन्दै आंनि अननाय आरो बोर सारस्रिनायखौ जासिहरदों जों बयबो मिथिगौ जे बैसागुआ जोंनि बर' हारिनि मोनसे माहारियारि मोनसे फोरबो बियो आरो बे बैसागुआ जेब्लानाखि फैयो अब्ला जोंनि गोसोआव बयनाबो रंजानाय लाबोयो आरो बे रंजानायजों लोगोसे जोंहा मोनसे मिथिंगाजों सोमोन्दो दङ जायखौ जोङो गोनोखोआरि लोब्बा थानाय होनना बुंनो हायो माने साइन्टिफिक बियो माखासे जाहोन बहाय दङ मानोना जों बयबो मिथिगौ जे बैसागु बोथोर फैनाय लोगो लोगो मिथिंगाया गोदान महर लायो आरो लोगोसे मानसिफोरनि गोसोआवबो मोनसे रंजानायनि माने मोनसे गुथाल जानायखौ जों नुनो मोनो बेखायनो नैबे रंजालि बैसागु फालिनाया जिहेतु बर' हारिनि मोनसे माहारियारि मोनसे फोरबो बेखौ लानानै जोङो बयबो गोग्गानो हायो आरो जोङो साबसिननिफ्राय हामसिन गोसो लानानै जोङो बे रंजालि बैसागुखौ माने फालिनांगौ बेखौ आङो दिनै खावलायगोन दिनै बर' हारिया हारि हिसाबै माने थांनानै थानो हानायनि मोनसे लामायाव फैबाय आरो बेखौ जोङो जुदि बुहुमाव बांसिन दिन्थिबावनांगौब्ला जोंनि जि मावनाय दांनाय जोंनि साननाय हनाय जोंनि फोरबोफ्राबो जथेस्थ' माने आब्रुथि गोनां जानांगोन जथेस्थ' माने गोजौ थाखोनि जानांगोन आरो बे हिसाबै उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफाद बिथांमोना दिनै नैबे उदालगुरिनि बिखायाव थानाय कलागुरु बिष्णु राभा जेनाखि गेलेग्रा फोथाराव जेनाखि हाबाफारि लादों बिथांमोना 13थि बेयो थारैनो ओंथि गोनां जादों आरो बेवहाय उदालगुरि जिल्लानिफ्राय गोबां माने रायजो राजा बाहागो लाफैदों अखा हादों जिहेथु बयबो मिथिगौ जोङो जे बैसागु बोथोराव अखा हाखायो बारबो फैगोन जायखौ जोङो बुङो बारदै सिख्ला हारसाया बुंदों बरदै सिख्ला बेखायनो बे जोबोद मोजां हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ लादों आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दुलाराय बर'फोरनो गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय मान होनाय आरो उन्दैफोरनो अननायखौ जासिहरबाय जों सम लानानै नुनो मोनो जितु नैबे रंजालि बैसागुआ बर' हारिजोंसो सोमोन्दो गोनां नाथाय जोंनि माखासे दैदेनगिरि मालाबा समाव राजखान्थियारि फारागथिखौ लानानै गावजों गावनो बेबायदि हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो बे बेलायाव मा बे जानो नाङा आङो बेखौ असमिया हारिनि गेजेराव बेखौ नुवाखै जोङो आं फिसा मोनसे बिदिन्थि होदों जे असमियाफोरनि गेजेराव दिनै बिथांमोना राजखान्थि हान्जायाव गुबुन गुबुन थायो नाथाय असमियाफोरा माखासे जाहोनाव बिथांमोना हारिजों लोब्बा थानाय असमिया हारिजों लोब्बा थानाय माखासे इस्युनि बेलायाव खिन्थु कमप्रमाइस खालामा बिथांमोना फुङाव नांलायनो हागौ नाथाय लोगो लोगो बिथांमोना जयैनो साहा लोंलायनानै बिथांमोना हारिनि थांनाय थैनायनि खोथाखौ सिन्था खालामो दा बर'फोरनियाव आङो बेखौ नुनो मोनाखै बेखायनो नोंथाङा जि कुइसनखौ सोंदों
बेयो नंगौ जोंनि बर'फोरनि गेजेराव दंलायो जे जोङो राजखान्थि फोथाराव एना एनिखौनो जोङो माने थाब फोजोबनो हाया जोङो समाजारि बिथिङाव बेखौ लानानैनो जोङो थाबाय थायो आसलथे बेयो मोनसे सुबुंदारारि हादरनि मोनसे माने डेम'क्रेसिनि बेबायदि सानस्रि बे जानो नाङा आं बेखौ खावलायगोन जे जोङो रंजानाय बोथोराव जों जयै रंजानांगौ माने उमुगासो खुंदों आं बाव थाङा बैसोरसो खालामदों आं बाव थाङा बे रोखोमनि मेन्टेलिटिया मोजां नङा बेखायनो आं खावलायगोन जे जोंनि हारिनि जेसेबांनाखि माहारियारि फोरबो जोंनि हारिनि माखासे इस्यु बे इस्युफोरनि बेलायाव जों आसलथे माने जोङो माने डेम'क्रेसि मोनसे हादरनि सुबुं हिसाबै राजखान्थियारि फारागथिया फैनो नाङा आं बेखौ खावलायगोन 1 खालारनिफ्रायनो लानानै 30 अक्ट'सिमहालागै बे रंजानाय जिथु फोरबो बे सोलिबाय थायो बे समाव रायजोफोरनिसिम जोबथारनायाव मा मेसेज आङो रायजो राजाखौ खावलायगोन जिहेतु जोंनि बेयो माहारियारि फोरबो जोङो जिहेतु माने दान मोनसे बैसाग बिदि होननानै जोङो दान मोनसे रंजानांगौनि बाथ्रा गैया जोंहा सानसे साननै सानथाम सानब्रै सानबा मेक्सिमाम जोङो 7 सानखौ जों रंजानांगौ बेनि उनाव जोङो गावबागाव खामानियाव गोसो होनांगौ मानोना रंजानाय बाजानायजों समखौ जों बारहोनो हाया नाथाय जोंनि खामानि दामानि मावनाया अराय सम थानांगोन आं बेखौ खावलायगोन सम मथे जोङो रंजानांगौ आरो बेनि उनाव जोङो बांसिन समखौ खामानि मावनानै जोंनि फरायसाफ्रा फरायगोन आबादारि आबाद मावगोन राजखान्थिया राजखान्थिगिरि खालामगोन फालांगियारि फालांगिरि खालामगोन गासै बिथिङाव बेबायदि खामानिखौ जों मावनांगोन जोंहा आबादारि बिथांमोना बे बेलायाव नोजोर होनांगोन जाहाथे जोङो बांसिन रंजानानै समखौ जों नस्थ' खालामा आं बेखौ खावलायदों नंगौ बिथाङा जाहैबाय जि मिरु बर' थुनलाइ आफादनि जि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारी आरो बिथाङा जोंनि सिगाङाव खोब बुंथिनानै होबाय आरो आं बे समाव मिथिनो नाजाबावनो जिथु सावरायनो नाजाबावगोन बेयाव गोबां जिथु माहारियारि आफादनि जि दैदेनगिरिफोर दङ आरो बिथांमोनजों थोंजोङै सावरायनो नाजाबावनि जिथु दिनैनि दिनाव खोब रंजानाय जिथु हाबाफारि बेयाव सोलिगासिनो दङ दा बे समाव आङो मिरु जि दुलाराय बर' फरायसालिनि लोगो गाहाय नेहाथारि बिथांजों मिथिनो नाजानो सोरगिदिं मोनसे रंजानायनि आबहावा दिनै नुनो मोननाय जादों जिथु नोंथाङाबो बेयाव बाहागो लादों मा बुंगोन गिबियावनो आङो बर'नि आंगो माहारियारि फोरबो रंजालि बैसागोनि गाहाम हामलायनायखौ बयनोबो आङो जासिहरबाय आरो मिजिंथियो देग्लायनि रंजालि बैसागुआ जोंनि गेजेराव मोनसे गोजोन आरो खौसेथि आरो जोंनि दावगानाय लाबोगोन आरो सुबुं माहारिनि जि सिमां जि माने बयहाबो मोनसे सिमां थायो बे सिमाङा जाफुंसारगोन आं बेखौ मिजिंथिना थाबाय आरो जों सानो रंजालि बैसागु फोरबोआ मोनसे रंजानाय फोरबोल' नङा बेयो बर' हारिनि जौगा सोदोमस्रिजों हारिमुजों लोब्बा दङ ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो मोनसे फोरबोल' लायालासिनो बर' हारिनि मोनसे आंगो माहारियारि फोरबो हिसाबै जोङो बेखौ फालिनो थाखाय जोङो आखायाव लादों आरो बे लेखायैनो जोंहा जायफोर जिल्ला आफादफोर दङ दखर आफादफोर दङ आरो जायफोर जोंनि इउनिट एबसुफोर दङ गासैबो फालिनाय जायो आरो बेनि गेजेरजोंनो जों मोनसे बाथ्राखौ जोङो क्लियार खालामनो नागिरदों जे जों नुदों रंजालि बैसागो फोरबो फालिनाया गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन रोखोमै जायो जों बेखौ मोनसे रोखोम लाबोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों वर्कशप होनायनि गेजेरजों बैसागु मेथाइ माखौ होनो बैसागुखौ बोरै मोसायो बेयो बर' हारिनि सोदोमस्रिजों बोरै लोब्बा दङ बेखौ जोङो जौगा महराव मोनसे इउनिफर्माव लाबोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो वर्कशप लानाय जादों आरो वर्कशप होनायनि गेजेरजों रंजालि बैसागुखौ बर'फ्रा बुहुमाव बा भारताव जेरावखि थाया मानो खना खनला जोङो रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै जोङो फालिनो खावलायदों आरो बे लेखायैनो जों नुदों गोबां जायगायाव बर'फ्रा रंजालि बैसागुखौ जोङो गाजा गोमजायै फालिदों आं बेनि थाखाय साबायखर बावहरबाय नाथाय आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ आङो फोरमायनो नागिरबाय आरो आं खावलायनो नागिरदों रंजालि बैसागो फोरबो फालिनायनि मुङाव गोबां गेना गोरोन्थिखौ जों नुनो मोनो जेरै लामा लामा होथेनानै बेफोरबायदि फैसा मागिनाय आंनो हायोब्ला बेफोर बन्द जानांगौ मानोना रंजालि बैसागोआ सोरबा नों लामायाव दावबायनाय गोबां मानसिफ्रा लामायाव थाङो सोरबा हस्पिटालाव बेमारि नायनो थाङो सोरबा स्कुल कलेजाव थाङो बैफोरबायदि मानसिखौ जुदि नोङो लामा होथेनानै फैसा बियोब्ला जोंनि जि फोरबोनि जि ओंथि बे ओंथिया एसे आलादा जायो आरो जों गोबां जायगायाव नुदों
माने लंपेन्ट गाननानै आरो हौवासाफोरा माबा स्कार्ट सुइजार गाननानै बेबायदि बैसागो मागिनायखौ जों नुदों जों सानो बेफोर कमप्लिटलि बन्द जानांगौ मानोना रंजालि बैसागु फोरबोनि गुबै ओंथिया बे नङा जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बयखौबो खावलायगोन रंजानांगौ मोसानांगौ जोंनि आंगो माहारियारि फोरबो नाथाय आंगो माहारियारि फोरबोखौ रंजानायनि मुङाव बेबायदि गेना गोरोन्थिखौ लाबोनाङा मानोना जों बर' हारिया रंजालि बैसागु फोरबोखौ मोजां फालिब्लासो गुबुन हारियाबो जोंनि रंजालि बैसागु फोरबोखौ बजबनानै लागोन आरो बेबायदिनो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआबो जि सिमां नुनाय बर' हारि गेरेमसा माहारि महरै दाफुंनो बे मोनसे लामा मोनसे थांखियाव सहैगोन होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फोथायनाय दङ आरो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसागो फोरबो फालिथायखौ खुंदों बिथांमोना गोबां बेवहाय जोंनि गेदेमा बिथांमोना बाहागो लाफैदों आंबो बाहागो लादों मोजां मोनदों आं बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावबाय गोजोन्थों नंगौ बिथाङा जाहैबाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्म आरो बिथाङाबो दिनैनि जि नैबे 13थि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जि खुंफुंनाय रंजालि बैसागु बे रंजालि बैसागु हाबाफारियाव बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो जोङो बुंनांगोन दिनै बेयाव गुबुन गुबुन ओनसोल आरो थावनिफोरनिफ्राय दिनै लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो बोराय बुरि गासैबो ज' बेयाव ओंखारबोनानै जिथु रंजानायनि मोनसे आबहावा बा नैबे उदालगुरि सहरखौ मोनसे रंजालु बा समायना मोनसे गाबहोनायखौ जों दिनैनि सानाव नुनो मोननाय जादों थारैनो नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ मोनफ्रोमबो नुथायनि सायाव जि नैबे उदालगुरि सहरनि बिखायाव खुंजानाय नैबे बिष्णु राभा कृषि संघआव खुंजानाय 13थि जि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय जि रंजालि बैसागु बे रंजालि बैसागुआ दिनैनि सानाव जों बुंनांगोन नैबे उदालगुरि सहरजों लोगोसे जिल्ला नाङै मोनसे जारिमिन सोरजिनायखौ जोङो बे समाव नुनो मोनदों दा नैबे समाव आङो आंनि केमेरा पार्सनजों लोगोसे मोनफ्रोमबो नैबे उदालगुरिनिफ्राय रादाब लानानै बड'सानि जानानै केमेरा पार्सनजों लोगोसे सोरांसार बाग्लारि